दैज्लां बोथोरनि थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों आसाम आरो बिटिसिनि गोबां ओनसोलावनो दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। नैबे नुथाया जाहैबाय तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय 3 नं कलकाता नामसरिया आरो मादालबारि ओनसोलनि नुथाय। थांनाय 22 जुलाइ दाननिफ्रायनो जुब जुब अखा हानायजों फिन 3 नं कलकाता नामसरिया आरो मादालबारि ओनसोलाव दैबाना जानायजों फाग्ला दैमायाव उसिफावनानै गंथाम नखरखौ दैबानाया दैजों बोहैखारहोलाङो आरो लोगोसे गं 20निबो बांसिन नखरनि माइ आबाद थिलिनि हाखौ खुरख्लाना लाङो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला दिनैसिम सरकारनि बिथिंनिफ्राय नोजोर आरो खौरां लाफैयाखै होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय दैया फाग्ला दैमायाव हाबनाया बारानिफ्राय बारा जादों होनना फोरमायदों आरो गोबां नखरजों लोगोसे गोबां आबादथिलिखौ खहा खालामलांबावनायनि सम्भाबना दं होननानै फोरमायबावो। जोंहाबो दिनै नै दैमा खाथियाव न'मोन जोंहानिया दा दंफां बागान दोङोमोन गासैबो गाम्बारि मोजां मोजां मुल्यबान दंफां दोङोमोन रिमिस्ता गय बागान नालेंखर बागान दोङोमोन न' दोङोमोन ग्रोम ग्रोम जासे लोंसे दोङोमोन दुनियानि आना बागान दोङोमोन गय बारि गेजेर गेजेर जाना जाख'हायामोन गासैबो दैमाया लांजोब्बाय आरो न' दोङोमोन हाफ वाल रुमथामनि बेखौबो दैमाया गासैबो लांजोब्बाय आलाय सिलाय जाबाय गथ'फोराबो मौ थागोन मौ मागोन नै दिनै गायनाया माने उफ्रा खेथि मावदोंमोन आरो भिन्दि बागान दोङोमोन मैगं थाइगं गायदोंमोन उफ्रा खेथि बेफोरखौबो गासैखौबो दैमाया लांजोब्बाय भिन्दि गायदोंमोन लेस्रा गायदोंमोन थाइसुम जिंखा गायदोंमोन बेफोरखौबो लांजोब्बाय गासैखौबो मैगं थाइगं खेथि खालायनायखौबो बस्तिखौथ' बस्ति लांखाबायानो बस्तियावबो दंफां लाइफां गासैबो ग्राम ग्राम दङमोन खान्थाल थाइजौ नालेंखर बागान न'आबो ग्रोम ग्रोम दोङोमोन रुमथामनि हाफ वाल दोङोमोन बेफोरखौबो दैमाया लांजोब्बाय आगोलनिफ्राय आरो बिदि बेबस्था लानायमोनबा जों दिनै आलाय सिलाय जानाय नङामोन सिगांनिफ्राय इदि गरा लुनो होनायमोनबा एसे होबथानायबा जों दा बिदि आलाय सिलाय जानाय नङामोन गुबुना बाय बेबस्था लानायमोनबा जों दिनै दैमादो होखारजाना आलाय सिलाय जों दिनै खिबिराव थानो गोनां जादों खिनो हासुनो जायगा गैया जादों जोंहा आलाय सिलाय आने थाने जादों जोङो नै जोङो दिनै गथ'फोरा दिनै एबसुफोराबो एसे नायफिनदों खबर लानानै रिलिफआव थानायफोरखौ माइरं दालि थाव साबोन एसे खहाय खालामफैदो होफैदो जोंखौ एबसुनि मानसिफोरा खबर लानानै होफैदो जोंनोबो एसे थाव साबोन माइरं दालि जानाय लोंनाय रेसन होफैदो जोंनो बेफोरनो जों आरो बाहाय सोलिनानै दोङो गेजेर गेजेर आरो खबर लाफैबाय थादो जोंखौ बिदिनो सोलिना दोङोमोन ग्रोम ग्रोम बारि बागान गासैबो दैमाया लांजोब्बाय दा नैबे गामियाव जाबायदि माइ गायनाय दुब्लि हा थांबाय आरो न'थाम दिनैसिम न'आनो थांबाय आरो थांबावनो गोनां दङ नै न' सिफायबाय थादों आरो बिथांमोना थारैनो मिथिगौ बा जों मिथिगौ दिनैबो दा दैया रानग्लायलांनायनि उनाव माखासे खहा जाबावगोन बेखौ जों थांखिना मोनो आरो थांखिना मोननायनि थाखाय दा बिथांमोना न' बां सिफायगासिनो दङ दा आथिखालाव न'थाम दिनै न' लांजाबाय आरो माखासे आबादनि हा माखासे गय बिफां माखासे माने दंफां लाइफां माखासे औवा बागान बायदिसिना खहा जालांजोब्बाय बेनि थाखायनो बिथांमोननि मा राहा मोनो सरकार बिफानखौबो आं खावलायनो लुबैदों सरकाराबो जाहाथे बिथांमोननो मायबा मोनसे अनसुंथाइ होयो आरो बेनिखायनो आं खावलायदों आरो थांनाय 22 जुलाइनिफ्रायनो बिथांमोना दिनै रिलिफ केम्पआव रेसन मोनाखै होनना जों मिथिदों ओंखायनो बिथांमोननो रेसन होनो थाखाय आं सरकारखौबो नारसिनहरनाय जाबाय जों अननानै ओरैबायदि आरो जेनेबा जि रिलिफ केम्पआव बिथांमोना जेला रिलिफ केम्पआव एसे अनसुंथाइ होफैदोंमोन आरो बे अनसुंथाइखौ जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना लोगो नांनानै एसे एनै माने माइरं दैरं होफैदोंमोन दा सरकारनिफ्राय जों मिथिनो मोनो सरकारनिफ्राय खेबसे एसे रानना फैदोंमोन दिनैसिम जेबो माने रिलिफ केम्पआव रेसन सफैयाखै होनना जों मिथिना मोनदों बेनिखायनो आं सरकारखौ नारसिननो लुबैदों नों बिथांमोना जाहाथे दिनैनो बा गाबोननि गेजेरावनो बिथांमोननो जाहाथे रिलिफ केम्पआव जानाय आदार होफैयो आरो थानाय थायैखौ मोजां माने
नोजोर लाफैयो ओंखायनो बिथांमोनखौबो सरकारखौ आं नारसिनहरदों बिथांमोना जाहाथे सरकारा बिथांमोननो थाखाय बा गरिब गुन्द्रानि थाखाय बिथांमोना जाहाथे रिलिफ केम्पआव माइरं होफैयो बेनि थाखाय आं गुरै खावलायबाय